Hello guys, my name is CreatorBidur. I will read. Mane ang फरायो class 6 आव. Class 6 आव फरायो होनना बुंदों. Kam eta. Nicita mayu ala gorom mundu menakile? Pare gorom bemba. Neng iktri jagan jaya mayu? Jagan. Iktri jagan. Subscribe kalam जोंनि channel खौ होनलाय mayu. Subscribe kalamun. Deh. Bah. Subscribe kalam bung dah. Mana dah? Subscribe kalam. जोंनि channel खौ. Hello, खुलुमबाय. Welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि BB Studio YouTube channelआव बयखौबो गिबियावनो आङो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आरो खेबसेबाव फिन बरायफिननाय थाबाय. स' नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं. लोगोसे आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं. स' आं दायो दिनै नै न'आव दङ. ओमफ्राय आंनि उनथिंहाय गासिबो नुजालायसे गासिबो नुजाजोब गासिबो नुजालाय नै फंबायमोना माने बिथांमोना नै आर'नाइ गानदोंना. आर'नाइ माने मोनसे आंनि YouTube चेनेलाव माने मोनसे कभार मिक्स भिडिअ लाबोनो सानदों. दिनै फार्स्ट डे दिनै फार्स्ट शुट खालामगोन कभार भिडिअखौ. माने बिथां फंबायमोन आंनिनो फंबाय गोजा जायो गासिबो. ओमफ्राय बिसोर गामिनि ओमफ्राय दायो जोंहानाव फैदों. आंखौ माने खावलायदों बिसोरो माने मोनसे कभार भिडिअ बनायनो माने गोसो जादों आरोना. बिसोरनिया दायो एग्जामबो जोब्बाय. एग्जाम जोबनायखाय बिसोरो ओरैनो थास्लायस्लाय बिथांमोना माने आंखौ बुंदों माने मोनसे कभार भिडिअ बनायनो माने एलबाम बनायनो होननानै. बिसोरो दायो आंनि रुमाव दायो माने एसे देलायदोंमोन. गामसा एरि गानदों. कभार भिडिअआ जागोन माने मिक्स जागोन आरोना. ससे मिक्स बनायलांबाय थागोन. स' आङो जानिखि गान अनार्स बनायनाय बिथांमोनखौ आं गिबियावनो खावलायग्रोनो सानदों. स' नोंथांमोना जाहाथे बे भिडिअआव नोंथांमोना जाहाथे कपिराइट एबा जेबो गाज्रि बुंनो नाङा. माने बिसोरो माने सोलोंसो नागिरदों नङा होमबा. बिथांमोनखौ माने जाहाथे जों आरो बांसिन जाहाथे रोंबावगोन होननानै जाहाथे दिनै फार्स्ट जागोन आरोना शुट खालामनाया. स' माबायदि जायो नोंथांमोना बे चेनेलावनो नोंथांमोना फुल एलबामखौ नोंथांमोना नुगोन. दिनैनि बे माने ब्लग बायदि जागोन आरोना. एसे शुट खालामनायखौ नोंथांमोननो दिन्थिलांगोन. स' नोंथांमोना नायबानो जाबाय. दायो जोङो दायो रुमाव दङ. ओमफ्राय जोङो दायो जानिखि शुट खालामनाय जायगा बे जायगायाव जों थांगोन. स' बे जायगायाव नोंथांमोनखौ फिन लोगो मोनसिगोन. स' नोंथांमोना नायलांबाय था. स' नोंथांमोना जुदि गोदानब्ला नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ सापर्ट खालाम. नोंथांमोना साबस्क्राइब खालाम. जों दायो जानिखि शुट खालामनाय जायगा बे जायगायाव जों दायो थांदोनि. स' नोंथांमोना नायलांबाय था. स' लोगोफोर जों दायो नै आंनि न'निफ्राय रुमनिफ्राय दायो ओंखारबोबाय. फंबायमोना नै उनथिंहाय दङ. ओमफ्राय जोङो शुट खालामनाय जायगायाव थांनो नागिरदों. ओमफ्राय नै जोंनिया मायुमोना बिसोरो थागोन आरोना एलबामाव. नोंथांमोना नुजोबगोन. स' नोंनि मुङा मामोन आरो क्लासखौ बुंना हो मायु दे. मा कयलानि मा बर'. बेसे क्लासाव फरायो? 1 क्लास 1 ना. ओमफ्राय नोंलाय? आंनि नामा नमिता. ओमफ्राय दा 4 जाबाय. क्लास 4. ओमफ्राय मायुनि नामा मा नाम? नै निसिता आंनिनो बिनानाव न'निनो. नोंनि नामा मा नाम दे बुंना दे आदामोननो. निसिता बर'ना. मायुआबो माने एसे माने थाफागोन आरोना. बियो नुगोन नोंथांमोना नायलांबाय थानांगोन. ओमफ्राय नैबे सासेया बिदाया. नै बिसोर सानैया बिदा बिनानाव. मा नाम? बेसे क्लासाव फरायो? क्लास 4. क्लास 4आव फरायो. बिसोर सानैया माने आंनिनो फंबाय न'खरनिनो. ओमफ्राय नै नोंनि मुङा मा नाम? निहिर बर'. ओमफ्राय बेसे क्लासाव फरायो? 2. क्लास 2आव फरायोना. क्लास 2आव फरायो. आरो सोरमोन मिथिबाय आदामोननो बुंना हो मा नाम? मनजित बर'. ओमफ्राय बेसे क्लासाव फरायो? क्लास 2आव फरायो. आरो सोर दङमोन मिथिफाय? उद्दुफाय दे उद्दब दे नुजा दे बुंना हो आदामोननो. आंनि मुङा जाफुंसार बर'. आं क्लास 5आव फरायो. क्लास 5आव फरायोना. दे ओमफ्राय आरो सासे दंबावो. Hello guys, my name is CreatorBidur. I will read. माने आं फरायो क्लास 6 आव. क्लास 6आव फरायो होनना बुंदों. ओमफ्राय जों दायो फंबाय आरो बिनानावमोननि मुं आरो थाखोखौ
फारि फारि बिसोरो बुंना होबाय आरो नोंथांमोनाबो मोनथि मोनबाय दायो जोङो बुंनाय बायदिनो माबाखौ जानिखि एलबाम कभार एलबामखौ शुटखौ दायो जोङो खालामदोनि नोंथांमोना नायलांबाय था स' दिनै फार्स्ट डे आरोना बिदिनो खालामलांबाय थागोन सानसे सानसे खालामबाय थाबाथाय स' सानसेयावथ' जोबखानाय नङा आरोना माने मिक्स बनायगोन जों गानखौ ससे बनायगोन नोंथांमोना भिडिअखौ दिनैनि बे भिडिअखौ ब्लग भिडिअखौ इन्टारेस्टिं नांदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय स' एसेबां माने ब्लग भिडिअ बनायनायाव माने एसेबां माबाबो नंखाया आङो माने एसे एनै मिस्टेक जालांखागोन नङा होमबा नोंथांमोना जाहाथे आंनि गोरोन्थिनि मिस्टेक जालांनायखौ जाहाथे निमाहा होयो स' दायो जोङो शुटखौ स्टार्ट खालामदोनि नोंथांमोना नायलांबाय था स' लोगोफोर दायो जों नै मोनसे लकेसनाव लानो नागिरदों नैबे दायो फुख्रि बे फुख्रि खाथिनि जानिखि फार बे फारावनो मोनसे लानो सानदों जों शटखौ खालामनो सानदों स' नायलांबाय था नोंथांमोना दायो शटखौ खालामनो नागिरदों जोङो 1 2 3 थाबाय स' लोगोफोर दायो नै थाबायनाय ससे जानिखि शुट थाबायनाय शुटआ दायो जोब्बाय ओमफ्राय माने जोबोर गरम ओमफ्राय दै लोंबाय थादों नै बिनानाव फंबाय बिनानावमोना दै लोंबाय थादों दायो ओमफ्राय दसे रेस्ट लानायनि उनाव फिन शुट खालामफिनदोनि नायलांबाय था नोंथांमोना Nungana sunu ni unau ma baso koloni. Sunu ni unau, sunu pia, sunu ni unau, nihir ni unau. गरम मोनबाय नामा गरम मोनबाय नोंलाय निरालाय गरम मोनबाय गायसबालाय Yes. गरम मोनबाय नोंलाय आंबो दोनदों वा टिबलाग्राया निजिता माइवालाय गरम मोनदों मोनाखैलै बापारे गरम मोनबाय होमबा नों एक्ट्रेस जागोन जाया मायो एक्ट्रेस जागोन साबस्क्राइब खालाम जोंनि चेनेलखौ होनलाय मायो साबस्क्राइब खालामोन दे Subscribe kalam bung dah. Deh. Manu dah. subscribe kalam जोंनि चेनेलखौ स' लोगोफोर आं दायो माने एसे मोसाना दिन्थिनो नागिरदों माने मोसाफेराखैबा आरोना दिनै फार्स्ट टाइम जागोन आरोना फंबायमोनखौ एसे जा हायो एसे माने फोरोंदों आरोना आङो जानिखि इउटुबफोराव नायनानै बेफोर माबा मोनसे जेनेबा सोरनिबा मोसानायखौ नायनानै आं एसे रोंनायखौ माने बिथां फंबायमोननो आङो फोरोंदों ओमफ्राय नोंथांमोननो कभार भिडिअखौ दिन्थिगोन माने आं एसे मोसाना नायनो नोंथांमोना नायबानो जाबाय स' जायाबो जानो हागौ मिनि नाङा नोंथांमोना स' एसे मोसाना दिन्थिदो जे माबा बाबु माने मिउजिकखौ दामना हो दे मिउजिकखौ ससे दे आंखौ लाखिदे बिकिनि ससेया माने थांबाय फोरोंनाया बिकिनिया जोब्बाय फंबायमोनखौ आरो बिनानावमोनखौ बिकिनि ससे स्टेपखौ फोरोंदोंमोन फंबायमोना जोबोर मोजां स्टेप खालामदों आंनिसे माने एसे मोजां स्टेप खालामदों नङा होमबा ओमफ्राय आंनिया माने सिंफोरानो बायाखै स' नायलांबाय था नोंथांमोना इन्टारेस्टिं नांगोन भिडिअखौ दायो फिन शुट खालामफिननो नागिरदों जों दायो मायुमोननि ससे शुट लानो नागिरदों दायो रेडि जाबाय ससे दामनालाय गानखो बिसिनि शुट गानथा ससे जिखुनु नङा ओमफ्राय थांबावनांगोन आरो ना दे थाबायदो लाखै लाखै थाबाय लाखै लाखै खाम खामबाय था थांबाय था दं खामबाय था गिदिं
मोसाबाय था होदो स' लोगोफोर दायो जोङो शुटखौ फोजोबनो होननानै सानबाय ओमफ्राय मेंजोब्बाय ओंखाम उखैबाय होनना बुंदों नेक्स्ट दिना जोङो फिन आरो शुटखौ लाफाफिनगोन दायो दिनै बेखिनियावनो फोजोबनो होननानै सानदों स' बाय बाय होनना बुंदों गासिखौबो नेनानै था होनना बुं गासिखौबो स' लोगोफोर भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै थाबैनो नोंथांमोना बे जायनाखि शुट खालामनाय कभार भिडिअ नोंथांमोना मोननो हागोन आंनि इउटुब चेनेलाव स' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आङो थाबैनो एगारनो नाजागोन दिनै फार्स्ट डे खालामबाय शुटखौ बेखिनियावनो फोजोबनो होननानै सानदों दिनैनि बे ससे ब्लग भिडिअखौ नोंथांमोना आङो दिन्थिबाय माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामहरबानो जाबाय दायो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय